नों आंखौ सोबादों आंनि आइ आफायानो दिनैसिम आंखौ बिदि सोबायाखै माबायदि मोनदों सोबा जानानै नोंनाव जेरैबायदि सादों बेबायदिनो आंनावबो सादों गोदाव सोराव आंखौ बेबायदि दासोबालाबाय थै गावहा जि अख्राहाय दे खनसे होनबा masih gusu mulai. Sampai semua sampai. Gusu mulai dong. Bisa kenapa masih ketuk tuh pagi ya. आफा आफा ओइ नों फारे माबा लख्राया नै माथो जावोसोसो आंहालाय बेखौनो सोरबा सानदोंमोन सिमांसो नुफुथारदोंमोन आं जावोसो ओमफ्राय माथो मोनजावोसो खोथाया माथो एफा मोजां उन्दुनायखौ फोजाफैयामोन माबालि आफा हजों जोंहानि आइया एसे देहाया बारा जादोंनो बेखौ नायनो थाखाय आं हिराखौसो बुंथिनो नागिरदोंमोन नोंखौ हाब जावोसो बेखौलाय नोङो बुंनो हायोना फिसाय जानानै बिसिखौ गिखोना माखो नोंलाय हो माबालि आफा हिराया आंनि बाथ्राखौनो खोमाखौनो होआ खालि उल्था-उल्थाल' बिनिखायनो नोंनि बुंनायखौ मानिगोन सानदों आङो दे जावोसो जागोन दे बुंना होगोन आं आइ हिरा आइ ओजों फैथ'साय मानोमोन आफा जिरायथ' आइ बेयाव हिरा आइ माथो नों जावोसोनि खोथाखौ फंसेबो मानिया थांनानै थाहैथ'दो जामायजों देहायाबो सुख गैयानो बेसे बुंबाय थानांगौथाय आङो गावखौनो दाख्लिनो हारसिङै थोनहरखाबाय आङो माबा आंखौसो लेंबाय थाबावो थांनो हाला हारसिङै बिसि थाना फिसाया बोरै हारसिङै नायना फैनांगौ नोंहाबोथ' बिखुनजोखौ नायनांगोन ना आइ थांदो आइ बिखुनजो आरो फिसायजों मोजाङै गोरोबनानै संसार जाहैदो दाथ' बे न'आ नोंनि नंलाना हजोंनि न'आसो नोंनि न' जासिगोन बेफोरखौ आं जेबो मिथिया आफा जिखुनु जाया आं थाङा मिसालै आफा खोथाबो फंसेबो मानिला बे गथ'आ आंनि ओमफ्राय नोंनि फिसायखौ नों माब्ला न'निफ्राय होखारहरनो हागोन दासिमबो होखारहरनो हाया र'हाय खाबु नागिरगासिनो ओरैनोबा राहाखौनो मोना जाथारदां बांद्राय जेरैबो बुंबाबो खालामबाबो जाथाराब्ला मुलि होदलाबायलै जाम्बि मुलि होदलाबाय खारनायनि उफाय गैयाना फै मुलि होजाबाय बायो नामा थेबायबायबा आंहासो केस जागोन बे गिलु बालुनो मा केस जालाबायनांगौब्रा हारसिं थैनायखौलाय बे नोंखौ नागारनो हालाथ' उफाय गैला नोङो मुलि होबानो जों सानैनि सिमाङा ओरैनो सिमां बायदिल' जानानै थागोन आंबो नोंखौ मोननाय नङा जाम्बिलाय बे जलगब गबजोंनो बेफोरबायदि संसार जाबाय थायो नामा लाब गैया बे गोरजिया थाखाया सानलु सानला खालामनांला नोङो आं बुंनाय बायदिल' खालामदो हिरा मा खालामदों बेलाय मला फैस्लाबखो बे बिगुरालाय फाग्लालाय बे मानसिया लाजासै नोङो हाबा जाखानाय मानसिया गोन्दा गोन्दि मानसियाव लाइन मारि फैनो बहा लाइन मारि फैनाय नुलायखो जोंहालाय ओरैनोसो दसे जिरायनानै रायलायदों दा गोबावजों खेबसे लोगो मोननायखाय लोगोसो बियो आंनि लोगो मोननाया गोबावथारसैमोन नालाय हाबा जानायनिफ्राय
जोंहालाय लोगो मोनलायनायखायसो रायलायनो फैदों दा सुखु दुखुनि बाथ्रा जाम्बालै बे जाम्बा नोंना फिसा बुजिया अखा बखा जानला मोनला सानलाबायनाय लाजिनांसिगौ नों हिरा लाजिनांसिगौ नोंनि बे आखला समाजाव गोसारनो बारा गोबाव सम गैला बे जाम्बाखौनो गियो नामाब्रा गिनाङा आं दं दा न'आव माबा मोनसे खालामोब्ला रायोब्ला बुयोब्ला आंनो खिथा दोखो दोखो हैनां लाजियासै नोङो बेबायदि देखायनो नों आंखौ सोबादों आंनि आइ आफायानो दिनैसिम आंखौ बिदि सोबायाखै माबायदि मोनदों सोबा जानानै नोंनाव जेरैबायदि सादों बेबायदिनो आंनावबो सादों गोदाव सोराव आंखौ बेबायदि दा सोबालाबाय नों आंखौ बेसे सोबानो हायो सोबा बेहाय आंहा जेबो बुंनांगौ गैया नाथाय गुबै खोथाया बेसो नोंनि बे आखला ए टु जेड सोलायबाय आंनि आखलखौ सामलायनो बे आंनि गोसो नोंहा बेखौ बुंनांगौ जेबो गोनांथि गैया गोनांथि गैया नाथाय बुंनांगौ जादों नोंनि बेबायदि आखला आंखौ बुंहोदों नों आंनि बिसि बेखौ बयबो मिन्थियो नाथाय नों बाहेरायाव ओंखारलांनाय समाव नोंनि खाफालाव सिन्दुर गैया नोंनि आखायाव आसान गैया बाह हिरा बाह नोंदि लामा दथायाव सासे सेंग्राजों आरो नों हाबा जाखांनायजों बियो नोंनि साननाय बबेबा लामा दथायाव सासे सेंग्राजों नुब्लानो बेफोरबायदि गाज्रि सानो गोनांथि गैया नों बायदि हिनजावजों इसिबां अख्रा दिन्थिनो नोंखौलाय सोरथो अख्रा देखायनो थिनदों लब्बाबा आरो बिदिसो बुंहरदों आंखौ आरो आंखौ सोबाबावदों नोङो आया मा जाखो नोंसोरलाय हगार आया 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 मा बोरलाबायखो बबेनिफ्राय फैना बिदि बुलायलाबायखो बबेनिफ्राय फैना बिदि बुलायलाबायखो बिलाय नोंनि नोंजामादैयानो आंखौ बुगोरदों हिनजाव बुनानै जाग्रा बियो साल्लाया दायखौ मावनानै बेबायदिसो बुंहरदों नोङो बे लामा गेजेराव लाइन मारिनाया सोरमोन मा जादों मा दावराव मानो बुलाबायदों आंनि फिसाजोखौलाय नोंहालाय मा गुदि मिन्थिया बिजौ मिन्थिया गोदोना राखां फैलायथारखो मा गुदि गैया बिजौ गैया बेलाय आंनि फिसाजोखौ बुफेराखै मालायासो बुनो फैदों आयै आं नोंनि फिसाजो बुफ्लांबाय सरि नाथाय आयै नोंनि बे फिसाजोनि आखलखौ नोंसो सामलायनांगोन मानोना नोङो बिनि बिमा आंनि फिसाजोआलाय मा दाय मावदों आंनि फिसाजोखौलाय आंनो सामलायगासिनो माथो नोंनि फिसाजोखौ नों सामलायनायखायनोथ' बेफोरबायदि लामाजों थांदों लाजिया नोङो आयै आं बेबायदि हिनजाव बुनानै जाग्रा हौवाजों संसार जानो हानाय नङाहाय होखारहरदो दानो बेखौ बेनिफ्राय बाबा लाजिया नोङो फिसायखौ होखारनायनि बाथ्रा बुंनो हिरा आंखौ होखारलायनायनि गोनांथि गैया आंनो नोंनिफ्राय गोजोन जालांगोन नाथाय हिरा नों बे फंसे बाथ्राखौ गोसोआव ला नों बेफोरबायदि हुदाखौ गाराब्ला जोंनि संसारा गावस्रालांगोन बे रोखा हिरा नों गावखौनो बुजिनो नाजा अख्राजों रावबो देरहासार जानो हाया दिनै नोंनि अख्रा देखायनाया गाबोन समफोर नोंनि जिउखौ खैफोदाव लाबोनो हागौ नाथाय हिरा नोंहा जुदि आंनि सायाव अननाय दङब्ला आरो आंनि न'खरनि सायाव अननाय दङब्ला नों सानसे आंनि न'सिम आंखौ नागिरनानै थांगोन जाबाय दाना थिग जाबाय आंनि मान सनमानखौ जुदि जानांगौबा नोंसोर बिमा फिसा सानैबो गवा मोनथिबाय मा बेबायदिनो महारानि बायदि मबाइल नायबाय थानोसै
बिजामादैया जे न'आव खारना दंहैयो बेखौ उदिस लादों नोङो मासे सिरियास गैयि हिनजावलै बियो मालाय थानो गोसो गैयैखौ खाथाबनानै लाखिनांगौमोन उन्दैथारखाय बियो आयौ नोंसिनि बेबायदि आखुनि थाखायनोथ' बिजामादैया न'खौ गारना थांदोंलै ए बिजामादैया सना फिथरथारखाय न'आव थांनायाव देहायाव नांदों जाखायाखैहाय बेफोरबायदिखौ खबर लानो बिनि मावनाय मोनजायाखै आं दरखार गोलैयाखै साननैसोल'सैलै नों हिनजाव साननैसोल'सै नोंनि बे फिखुंखौ गुरलाब गुरलाब थिफुग्लुं होजोबगोन आं बारजोबबाय थाथारदों बिसोरो आंजों दम दंबा दांफैनायसाय नायथारनि आंबो ओइ लाइमुथि फाग्लि फिसायनि मान सनमान जाग्रा न'खरनि मान सनमान सिफायग्रा नोंखौ दिनै सोबागोन आं आला बिजामादैखौ गावसो फसायदोंमोन बे सालिया बिनिखायनो फिसाजों गाव मा बोरबोलायखो मा जालायखो मा नांनायनि हासुदै लोंबोलायखो मा जाबोलायखो देद फाग्लि हासुदै लोंनायसो नुदों नोङो दिनै नोंनि बोसोन होनाय आरो फोरोंनायनि थाखायनो फिसाजोआ बिदि जादों मा जालायखो फाग्ला गोनां आंनि फिसाया मा जालायखो लोंनानै जानला मोनला बुंफैलायबाय नोङो खर' गाज्रि नै बेखौ नाय होनबानो गासैबो मिन्थिजोबगोन जाबाय नोंसोरो आंनि मान सनमानखौ जाजोब्बाय नोंसोर बिमा आरो फिसा सानैया नैबे लावगानि मान सनमानखौ जाजोब्बाय जाबाय नोंसोरो आंनि मान सनमानखौ जाजोब्बाय नैबे लावगानि मान सनमाना दैजों बोहैलांजोब्बाय नैबे लावगाया बोहैलांबाय लावगाया जोब्बाय गैला एक्शन गोनांथि गैया नोंबायदि हिनजावजों बेसेबां अफ्रा देखायनो नोंखौलाय सोरबा अख्रा देखायनो थिनदों लब्बाबा आरो बेसे हरदों आंखौ सोरबा हरदों नोङो फैदो आरो फैदो नारें नारें मा जाखो नोंसोरो जायाखैलानो हनै मा बुंलाय एक्शन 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 जाम्बा होलायबाय आंनाव मारै सुइ मिनिदों दे खनसे होनलाय आदा दे होनलाय फैदो आफा आइनो फारै माबा लखराया नै माथो जावैसोसो नै माथो जावैसोसो हालाय बेखौ सिमा जुनायसो माथो बादावलायदों माथो बेखौनो सोरबा सानदोंमोन
सिमांसो नुफुथारदोंमोन आं जावैसो दे माबा बांद्राय दुरबल